सोर जाखो बेलाय? बे माथोखौथ' एकदम सिनायनाय बायदि मोनबायलै आङो। नाथाय बे बोरै जानो हाथावगौ? ओइ आगै, सोर बियो? आदा लाखि आब'। ओमफ्राय नों सिनायो? सिनायो। अब्लालाय माथो आगै? बाब्रे, माब्रैबासो मोनजोब्बायलै आंखौ। गावनावनो सोंनोसै आङो। सोर जाखोमोनबा? नाहरनोनो गिलायलांबायलां। आलासिया सोर जाखोमोनबा? आब'आ बेनो। आब'आ बेनो? जिरायफैदो। सोर जाखो बेलाय? आयौ, बेनि आत्मा। मिहिर नों? आंनि सनानि बुट। आयौलै, बे बोरै जानो हाथावगौ जाखो? मा जाखो नोंलाय? नङा, नों हाथरखि नङा। नोंलाय बोरै जानो हानांगौ जाखो? नों मानसि नङालै, नोंनि आत्मा। आत्मा? आं हाथरखि मिहिर। थैखांनाय मानसिया बोरै फैनो हानांगौ जाखो? मा होनलाबायखो नोङो? नों बुहुद जामारबाय सना। आं हाथरखि मिहिर। आब'खौनो गिबाय नोङो। मा जाखो बेलाय? ओइ मिहिर, आंखौ नुना मानो गिखो नोङो? मानो बागदावखो? मिहिर, आं हाथरखि। मा जाखो नोङो? मा आत्मा बेलाय? मानो गिखो बे आंखौ? मिहिर, मा जामारखो नोङो? थांनाय आगै देलायनाय एसे। आब'। नों आंखौ नागिर फैमारबाय मिहिर। ओमफ्राय मा जाखो नोङो? मा जाखो नोङो हा? आया, मारै सफैखो बे बेयाव? ओमफ्राय मा जाखो आंखौ नुनानै? आयु, हारसा सेंग्रा जाखो बेलाय नानि? आदै, आं जाय सेंग्राखौ बुंदोंमोन ना बेनो। मा बुंखो? औ, ओमफ्राय बियो बेयाव बोरै सफैखोथाय? आगैजों फैदोंमोन। जोंहा नानिजों? माबोरैथो सफैखो बेलाय? ओमफ्राय मानसियालाय बिहुस जाखो ना माखो? बोरै? मिथिया, आंखौ नुनाय लोगो बागदावनानै गोलैबाय। बारसिमना हो नानि, बारसिमनानै। औ, र'। नङा, नों मोदाय जाबाय। आयै, हाबा गाज्रि मोदायफोरसो लोगो मोनखो ना माखोसै? ओम सान्ति। रावबा बार गाज्रि लोगो मोनदोंहाय बियो। मिहिरुथि, नै नाय नोंनि हाथरखिया नोंनि खाथियावनो दङो। मा जाखोलै नोङो? आंखौ मानो गिखो देनाय? आं नोंनि हाथरखिसो। बेबायदि बोरै जानो हानांगौ? नङा। आयै, फिसालाया मा जाबावनांगौ जाखोसै? अब्लाबोथ' मादै आंखौनोथ' मानो बागदावखो बियो? दाथ' बोरैबाव, दा हुसाव मानसिया फैबासो मोनथिसिगोन। औ, बेनोथ'। माबोरैथो बेयाव बिदि सफैखोथाय आं थानायाव? मिहिर, नों हुसाव फैबाय दासो। मा जायामोन नोङो? आयौलै, मिथिखागौमोन आं। बेबिनि आत्माया सान्थि मोनाखै। बेबिनि आत्माया सान्थि मोनाखै। आयौ, बे बोरै जानो हाथावगौ? आंनि बाथ्राखौथ' खोनासंग्रो मिहिर। नों बोरै जिन्दा जाफिननो हानांगौ जाखो दिनै? आं थांनानैसो दङ। नङा। नोंनि खाथियावनो दङ नै। ओइ बेबि, मोनथिखागौलै आङो नोंनि आत्माया सान्थि मोनाखै होननानै। आंनि आत्मा? आंनि मेगनासो गाज्रि जाखो ना माखो? नै बाबु, नोङो। ओइ मादै, आं जेखौ नुदों नोंबो बेखौ नुदोंना? हनै आंनि सेराव। ओइ जाम्बा, आंसो नोंनि हाथरखि। मानो बिदि बुंलाबायखो नोंलाय? नङालै नङा, नों नङालै। आं आंनि आखाइजों सावदोंमोन माथो। नोंलाय बोरै बेबायदि फैफिननो हानांगौ जाखो? थैनाय मानसिया फैनो हाया। मिहिर, मानो बिदि बुंलाबायदों नोंलाय? आंसो होनखाबायना आं हाथरखि नोंनि। नङालै नङा। आंसो होनदों हाथरखि, मानो फोथाया नोंलाय? आंसोलाय हाथरखि। नोंनि सेरावनोथ' दङ। एसे गोबावनिफ्राय आं नोंखौ कन्टेक्ट खालामनो नागिरगासिनो। मा बुंखो नोङो? मानो बिदि खेला खालामगासिनो दङ आंखौ? मा खेला खालामनाय जादों बियो मिहिर? नोंनि गोथै सह'खौ आंनि आखाइजों सावदोंमोन आङो। नों माबोरै मानसि जाफिनखोलै? आंखौ मिन्थिया, सोर होसोलागासिनो मिहिर गाज्रि मानसिफोरानो। हो? आंसो होनखाबायना, नों मानो फोथाया? बेबि नों, सना नों फैफिनबाय। बहा थांनायमोन नों देलाय, बहा थांनायमोन? नाथाय बेफोर माबोरै जागोन जेबोखौनो बुजिनो हायासै। जुदि नों जेबोआनो जायाखैबा, अब्लालाय माथोमोन? सानाबा? आंखौ बाथाय जानला मानला आबा दा बुंखा मिन्थिबाय? आबा, नोंनि आइयानोबा आंनि फिसालाखौ आबा बुङो? बुङो, बे आंनि प्रब्लेम नङाना। जाय बुङो बुंथों। एकदमबारे आंनि गोजानाव थाखा नोङो। नङाब्ला मा? मोजां जानाय नङा नोंनि थाखायनो। मानोना आफासोरा नङाना आङो।
बेसो नोंनि बाथ्रायाव गोजावलै आं नङा नङा मा बिदि जेबो नङा आंथ' आरो जेबो गाज्रि बुङाना नोंजों दसे रायलायनोसो फैदों दा नोंनि गोरोन्थिफोरानो जोबनोनो थाङालै गोदोफोरनि दायखौ बाखिफोरासो बावजोब्बाय जानांगौलै नाथाय साना जेबो बावनानै थाङाखै दे आबा नोंलाय आंखौ रागा जोंखायोना बेखायनोसो बिदि बुंदों नाथाय दा आं नोंसोरखौ लानानै जेबो बिदि गाज्रि सानलाना नों आरो गाज्रि सानला नोंनि खर' मेलेम गोसो गासिबो गाज्रि मोनथिबाय ओमफ्रायथ' नों मालायनि मा मोजां साननो नोंथ' गावनि फिसालानि मोजां साननो हायाबालाय बाथ्रा बुंनो फैदों आंनि सिगाङाव दाथ' ओमफ्राय गोजोनबायना नोङो हाथरखिखौ बुथारनो मोननानै नै बाबा सान नों डाइरेक्ट बिदि बुंबा जागोन नामा आं बुथारदों होननानै बुंनो मा दं सोरथ' दं बेहा नोंल'सो डाइरेक्ट बुंनो हायो आङो नोंनो बुथारदों हाथरखिखौ गोसो गाज्रि मालायनि मोजां मान नायनो हायालै नोङो गोदोबो बेनोमोन दाबो बेनो एसेबो सोलायनाय गैया नै बाबा सान बिदि जेबो नङा जुदि नों मानो बुजि हाया हो आं नोंखौ बेसेबां मोनो नोंसोरखौ ओमफ्राय मोनसे बाथ्राखौ मिन्थिगौ ना नों बाबा सान नोंनि आइया नोंखौ बांसिन अनला दाना मिहिरखौसो अनो ओमफ्राय मा मेगन सालायबाय नोंहा नङाथ' आबा आंनि आइनि बाथ्राखौथ' बुङाबाबो जायो नोङो आंनि आइया सोरखौ अना बेखौ आंनिफ्राय बांसिन सोर मिन्थिनो दिन्थिलायनाङा मोनथिबायना गासैबो मोनथिजोबखायो आङो नोंनोथ' बांद्राय सम होआना बियो दानाथ' आजिखालि मिहिरल'सै आरो फंसे बुंबावोब्लाना नोंखौ मानसिखौ सिनायनाय नङा आङो बेखायनो बारा एरना होनो दासान आंखौ नों आंनि आइखौ मा बुंनो नोंथ' गावनो गाज्रि अननो रोङि साला अन्थाइ बिखा मानसि जाग्राया नोंनो गोसोब्लाथ' जों गासिखौबो जाजोबगोन ना नोङो गावनि असे फिसालाखौनो गाराखै बियो आबा बांद्राय बुंबाय नोङो मिन्थिबाय आंबो नोंनि बिमायानो बिमाजों बेफोरबायदि उल्था जायो नामा सोरबा हामा जियानो जा आबा माबाफोर प्रब्लेम जायोबा आंखौल' बुं मिन्थिबाय आं नोंखौ जेब्लायबो मदद होगोन दे जागोन दे मोनसेथ' दा रावजों रायलायनो गोसो गैथ' आङो गेट लस्ट नाथाय आबा गेट आउट खोनासंथ' बांद्राय रागा दाफोजों दे माया रानि आंखौ माने एकदम सिरि थाग्राखाय नोङो फुस्लायनो सानदों हाथरखिखौ जाग्रायाबो नोंनो मालायनि खुसि नायनो हाया बियो एसेबो दसे जिरायथ'नो हो नों बेयावनो ओमफ्रायथ' दाथ' नोंखौ लोगो मोनखाबाय न' औथ' आरो दे नोङो साहा फुदुंना लायनि आङो थाथ' साहा फुदुंना लायनो औ जियानो जा दायो रायलायबाय थानोसै दाथ' जों लोगो मोनखाबाय नालाय ओमफ्राय बिदि बागदावलाबायनो नांला नोङो मिन्थिबाय दे जागोन दे जिरायथ' दसे आं दानो फुदुंनानै लाबोगोन सन्देहसो जालायलांबायलै आङो नों गोमानायावथ' खावसे फाग्ला जाखाबायमोन आङो नों थैब्ला दा आरो नोंखौ बिदि नुनानै खर'आनो एकदम खामानि होलालै आंना दाथ' फुरा फुरि फाग्ला जाबायलै आङो थैखानाय मानसियानोथ' मारै बिदि फैनो हाखो जुदि नों जेबोआनो जायाखैमोनब्ला ज' थैनायाव एथ' फाग्ला बायदि गाबखो आंलाय आयै एसेबां गाबदोंमोन आङो नाथाय सोरनि थाखाय ओमफ्रायथ' बिदिब्ला सोरखौथो सावखो आंलाय दा दुखुसो जानांगौ ना खुसिसो जानांगौ आंलाय नङा साला बै सिख्लायानोथ' सोरमोन होनबालाय जुदि नोंनि आंनि हाथरखि बेबा मा जालाजोबखो बिलाय थैबायलां सयथिबो जोंथ' बेखौनो सानगासिनो ना ओमफ्राय दायो नोंथ' थैबाय होननानै मा बेफोरलाय माखौ फोथायबावनांगौ आंलाय ओमफ्राय बेथ' आंनि सनियानो ना नोंथ' मानसिसो दा बेबि भुतफोरथ' नङाना नै आंखौसो लांफैबाय बेलाय नै आत्मा मारसैलै गिदिंलाबायबायसो नामा जाय सनिया आंखौ नागारनानै थांखाथारबायमोन बे दा हरखाबै बिदि फैफिनबाय नों आंनि गोसोआनो उल्थां फाल्थां जालाजोब्बायलै सानबाबो सानस'नो हायासैलै आङो नै बाबु दाथ' नोंनि गोसोआव गोबां गोनो गोथो सोंथि सोमजिगासिनो नङा होनबा बाबु सोमजिनोथ' मा सानबाबो साननो हायासै आं औलै ओमफ्राय माब्रैथो जेन'बा बे नानिखौ गोबां गाज्रि मानसिफोरा होसोबाय थादोंमोन जेरावनो थाङो बेयावनो होसोयोमोननो बिसोरो दा बेयावनो माब्रैबा जोंहा नानिखौ लोगो मोननानै बिदिनो जोंनाव फैनाय जाबाय आरो ओमफ्राय बे मानसियाथ' थिगैनो दंना औ बाबु हा जोंनावलाय मोजाङैनो दङथ' थिगैनो माने ओमफ्राय मानसिया ओइ बाबु हा बे नानिया नोंखौनो फन खालामनो बेसेबा नाजागासिनोमोन दाखालिनिफ्रायनो नाथाय मा खालामनो गावबो नोंनि नाम्बारखौनो थुयो गोसोआवनो फैयाखैनो अब्ला आंनि हाथरखिया बेयावसो दंमोन ओमफ्राय बै सासेयालाय सोरथोमोन होनबालाय ओमफ्राय सोर मानसि गाज्रिमोन बेलाय मिथिया बाबु गावबो आरो जाथायानो जाथाय सिबाय गथ'आवनो बाथावनो दे दाथ' नों फैबाय हामबाय दे इसोराबो जोंनि गाबज्रिनायखौ खोनासंबायानो नायनाय जेरैखि जायाबाबो बोरैबा बोरैबिबो नों सफैबायना जोंहानाव थारैनो आं जोबोद खुसि बाबु नानिखौ जे मोजाङै मोजां लोगो मोनफैफिनबाय नोङो थेंक इउ मादै
दा मोजाङैनो मोजां दङबालाय मोजाङैनो मोजां लांफिनगोन आङो आंनि न'आव रावबो जेबो खालामनो हाला बेखौ एबार मिथिला बाबु सोर सुथुरमोन बेबा बेबायदि नागिरदों बे नानिखौ बे गाज्रि मानसिफोरा मोनोब्लाथ' मिथिया मा खालामगौमोनथाय दिनै नोंनि अननायावनो आंनि हाथरखिखौ मोजां मोजां मोनफिनबाय मादै दे बाबु बेफोरखौ दोनथ'दो जायखिजाया नोंसोरल' मोजां मोजां हजों न'आव सहैथोंसै जेबो खैफोद आफोद दाफैथारथोंसै नोंसिनि लामायाव गाज्रि मानसि मानिथ' बैसोरनो जानांगौ जायनि उन जों फैदों बे मानसियालाय गिनो रोङा होनदों नामा गिनायाथ' आं बिराद गिदों नाथाय नोंसोर आंखौ फोथायासै दे अब्लाबो आं आब' जारौजों खेबसे लोगो हमनानैसो थांगोन दाथ' नोंनो बासिनाया मुस्किलना जोंनिफ्राय माने आदा आंथ' नोंसोरखौ रावखौबो जेबोखौनो खालामाखै अब्लाबो दा नों जोंनि जेयाव नांबाय जे मा अननानै आंखौ जेबो दा खालाम आदामोन आंखौ हेगार आं न'आवनो थांफिननोसै आंनो जेबो मदद नांला नोंसिनिफ्राय आंखौ जेबो दा खालाम आंखौ हेगारदो आं गिनो ओंखारो ओइ दासो मोजां जाहांदोंना एसे गिनाय नुबायना आरो जोंथ' नोंखौ बे जायगानिफ्राय लांसैसो मा बुंखो मानसियानोथ' माबायदि फालाय बेलाय जोंफोरखौ नुबा मालायफोरा गियो बेहा एसेबो गिनो रोङालै आच्छा बेबायदि नामा होमबा बेलाय माबायदि महर जाखो बेनालाय गिनो रोंलायि जारौनि मानसिखौ गियाखै बियो जारौनि मानसिखौ दे होमबालाय बिसोरबा मा खालामगोन आंखौ दायो आं गावखौनो गाव बोरै बासिबावनो बिसोरथ' थांजोबोनिफ्राय नोंखौथ' जेरैथिंबो जोंनि मानसिया बेंखनजोब्बाय मा बाबा मेहेर बहा दङ नोङो दानालाय बोरै बासिबावनो बिराद दुगि मारिदोंमोन ना बिब्दि दा बुं आब' बिदि नङा जेबो बिनि दुगिखौ खारोजोब हा माथो बाथ्रा रायलायनांगौ जालायखो नोंहालाय आयै नोंसोरबो ना माने आंखौ गाज्रि नोजोरजोंल' नायो नालाय बेखायनो माने आंखौ एकदम गाज्रिल' सानथारो आरो नाथाय बिदि जेबो नङा आयै आंलाय सानदोंमोन माबा बिहामजोनि जोबथा भिडिअ'आनो जेबो खमि दोना गासैनिफ्रायबो फारसे आङो नायजोबगोन जेराव आंनिनो बिहामजो जानो थांगासिनोमोन नालाय हा नोंहालाय माखौथो एसे देहाव नांखो नांलाया नोंनि मददफोरखौ आबैनि आत्मायासो दुखु मोनगोन बियो बबेनिलाय एसे गियानि जाफ्लांदों दासोलाय आयै नोंसोर जेखि बुङा मानो अब्लाबो आं बिहामजोनि थाखाय जे हायो गासैबो खालामजोबगोन ओरैनो आबा मेहेरनि दुखुखौ आंसो मिथिगौ दा गथ'आनो गैबाव बहा थांखो बेसे नागिरगासिनो आङो फुंनिफ्रायनो हा नोंलाय माथो खबर लानो रोंनोसै नंखाय बाखायनो आंनि सिगाङाव ड्रामा खालामफैदोंहाय ड्रामा नङालै आयै नोंसोर मानो फोथाया दिनै दोन नोंनि खोथा आंहा नोंजों रायलायबाय थानो सम गैया नै दानोथ' नायना आंसो बेयाव दंबावो जेरिया बेबायदि समावबो बाहेरायावसो थांबावबाय हा माथो जाखो आरो हामालाय फैगोन आंनि जुदि बिहामजो जानायनि बायदि नङाहाय मिन्थिबायना आंलाय जेब्लायबो गाज्रिखा आयै आं नङाबानो जाबायना नोंसोर जेखि साना बुरिया जि दुगिखालै एक्टिंफोरानो नाजाखाया आंनिफ्रायबो बाबसिनखा बिहामजोआथ' आरो गैला आयै बोरै फैफिनबावनो बेलाय बिनि नामनि सानाबो जोबथा बिदैयाबो जालायनोसै आंथ' आबा मेहेरालाय मा बेलाय गाबोन समफोरनो बावलांगोन एसेल'सो दुखु जागोन सरि दे आबा मेहेर दाथ' नों हाथरखिखौ मालाबाबो लोगो मोनला आरो बेबा बबे रायजोआव दङ दे आंनि फिसालानि थाखाय फाब नांबानायथोंसै जियानो जा आबा मेहेरनि लाइफआ हाथरखि गैयाबासो बिन्दास जागोन देनां आंहा हाथरखिनिफ्रायबो साबसिन बिहामजो लायना होफैगोन आरोलै मानो होनबा दाबो गोदान गोदान उजिगासिनो बेसे समायना समायना एसे मानसिखौनो दांनायनानै लां र' मा जादों मेहेर बाखि आखाइफोरालाय बोरो नों एकदम थिगैनो दंना सना औलै ओमफ्राय मा जामारदों मा जादों बेखौ माबोरै फोरमायबावगोन आं सनालै आयु बिदिबा नों जेबो जामाराखै ओहोथ' आयुलै बहा नागिरखोलै आं नोंखौ मोनथिबायना बहा नागिरखो ओमफ्राय नों बेवहायसो दङ औ मेहेर आंबो बिराद थांनो नाजादोंमोन न'आव बेखौनो नोंखौ आरो आङो नोंखौ माने बेखौनो आंथ' आरो बेलै आंनि मेगनखौनो फोथायनो हायासै आं मोनथिबायना दायो आंनि खुगायाव रावानो गैला मोनथिबायना बेसेबां नागिरदोंमोनलै आं नोंखौ आंसो मोनथिगौ नाथाय ओमफ्राय बेफोरो औ मेहेर मिथिया बै सानखालि माखासे गाज्रि मानसिफोरा आंखौ लानानै थांदोंमोन आरोथ' लांनानै बिसोर आंखौ मा खालामगौमोन आं मिथिया जायखिजाया आं खारै खारनानै बिसोरनिफ्राय खारबाय थादों नाथाय सोरमोन बिसोरलाय जेबो मिथिया मेहेर बिसोर आंखौ मानो बिदि होसोदों आंथ' सिनायानो मोना बिसोरखौ नाथाय अब्लाबो इसोरनि अननायाव आं दायो मोजाङैनो मोजां दङ नों आंखौ खोन्थाहरनो हानाय मोनबासोमोन बेबायदि जेबोआनो जानाय नङामोनलै ओमफ्राय नों मेहेर बेयाव बोरै सफैया नानिखौसो दोननो फैदोंमोन आं ओमफ्राय आं मा मोनथिगौमोन दिनै नोंखौ बेवहाय लोगो मोनगोन होननानै एबार नोंखौ जेबो जानो होला आङो न'आव थांफिनगोन ना जोंहा दानालाय बहा बारग'बावनो नोंलाय मा आंखौ जेबो दा खालाम दासो गिदों बांद्राय दुगि ने दानालाय बहा आंखौ हेगार
Hai. आंनि मानसिखौ बिदि खालामनाय सोर बिलाय? Wah, diinjatu. सोर बिलाय जारुवालाय? नोंलाय सोर? आं सोर? जुरिसो आङो। नों? बबे जायगायाव फाथायहरनो आंखौ? ने आंनि आथिंखौ दानस'नो? आंनि मेगनखौ एख्लोनो नोंसोरो? अब्ला जारुवा नोंसो। अके, रायलायनोसै फैदो। आं मानो बेयाव फैनाय, मानि थाखाय फैनाय, बायदि बायदि बायदि। आरो नोंसोर आंखौ बेयाव मानो लाबोनाय, मानि थाखाय, बायदि बायदि बायदि। आं सोर, आंनि फैनायनि जाहोना मा? नोंनि बाथ्रा गोबां खोनादों आं आब' जारु। आब' जारुआ बेनो, आब' जारुआ बैनो, बैखौ खालामनो हायोनो। एभ्रिथिं, गासैबो। दिनैसिम आंखौ रावबो मेगनजों मेगन नायनानै रायलायनो हायाखै। नोंनि मेगनाव एसेबो गिनायानो गैया। दे होमबालाय सनामोन, दिनै भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय। आरो लोगो मोनफिनसिगोनलाय नेक्स्ट एपिसडजों। ओमफ्राय दाथ' जों सानैखौ नुनानै हेपि जाबायना लोगोफोर। मानैथ' नोंथांमोनाबो एसेबां अनो नालाय जों सानैखौबो। स' थेंक इउ स' माच लोगोफोर, लाभ इउ बयनिसिमबो। एबारथ' आंनि सनाखौ मोनफिनखाबाय नालाय लांफिननोसै। ओमफ्रायथ' आंनि फंबाय बिनानावमोनहा जाय जायना एग्जाम दङ, स' बयनिसिमबो बेस्ट अफ लाक, मेहेरनिफ्राय गुड लाक, आंनि अनथाव बाथाव बिनानाव फंबायमोननिसिम आरोना। मोजाङै फरायदो आगैमोन, ओमफ्राय एग्जामखौबो मोजाङै लिरनो हाथों आंनि आगै सनामोना। जोंनिफ्राय बेस्ट अफ लाक। दे अब्ला जों थांथ'दिनोलाय, लोगो मोनफिनसिगोन गोदान एपिसडजों आरोना। नै ओमफ्राय नोम्बाजैखौबो मोनखाबायना, मेहेरनि खुसियाथ' बा बुंनोनो हालालै। नङा होनबा बेबि? दे अब्ला बयनिसिमबो गुड नाइट, लाभ इउ। ओमफ्रायथ' जोबथारनायाव रायलायलांनो मोजां मोनखायो दे आङो सनामोन, गाज्रि मोनलायनो नाङा।